मोनसेबो गैला गामि मोननै बर' गामिया मोनसेबो सिनबो गैला आं बुहुत बोसोरनि उनावसो फैदों आंथ' सानदोंमोन दाबो दङ खोमा बिथिनि बालाबारिमोन बे गामिनि नामा आयौ जों मोनसे जायगा देखायहैनो नागिरदों नोंथांमोनहाय सारप्राइज माने जोंनि बार्थ प्लेस जोंनि जोनोम जायगा ने एसे नायनानै फैनि जोंनि जोनोम जायगाखौ गोबावसै माने गोदो उन्दैनिफ्रायनो थांखायाखै आं जि टाइमनिफ्राय बे जायगायाव गारना फैदों उन्दैयाव बेयाव जोनोम मोनदोंमोन ओमफ्राय देखायहैगोन दायो र' थांनानै आब'जों आंजों थांनि बांद्राय गोजान जाया एसे खाथिल' आरोना थांसैथ' फैदो फाइनालि जोंनि जोनोम गामियाव सफैबाय ओमफ्राय जोंहानि सासे फेभरेट आनै दङ आरो बे गामियावहाय ओमफ्राय बे आनैखौ नायनानै थांसै ओमफ्राय दसेनि उनाव देखायनोसै बे आंनि जोनोम जायगाखौ लिपस्टिकआ मालाय फुला मोजां मोजां दंथारो नों बेयावनो भिडिअ बानायबाय थायो दा आनै लिपस्टिकआ नों इयावनो रिल्स बानायबाय थायो दा आंबो दख'ना गानबोला रिल्स बानायनो हागौमोनहाय आब'मोन बेखौ लानानै थांनि दे नुवाखै नोङो बिलाइयानो बिबार बारनायखौ नों फानो ना माथो बुरजा दङ बेखौ मोजां नै नों बे गिदिर गिदिर बानायोमोन ना लिपस्टिकआ बे गिदिर गिदिरा बेनि सायाव आरो आयौ हनै सोरबा ब्रेन्डेड आरो सोमदोनाबो न'आव दंफैयो एले आं बिदि बेखौ नोंखौ आं मामिनो बानायना हरनो थिननाया जि मोजां नुखादों जामि नोंखौ हाय होनलायदो बाल दे आब'मोनहा नै आं आइनो बिदि बानायना हरनो थिनदोंमोन लिपस्टिकखौ खनसे मेसेज हरदोंमोन नुदोंना नुवाखैमोनथाय नों हामजायाखै माइरं लांनो फानहरदो जामबिलाय आयौ हनै गोलैबाय बिस्रा मालायबा बेसेनि फानो दस्राबो दङ नों हामजाबाय बेखौसो लानांगौ बे फैसा बेगनिफ्रायबो बेखौ साबसिन मोनदों नों इयावबो बेगरखौ होदेरनांगौमोन लिपस्टिकआ बैबायदि बेगरखौ होदेरनांगौमोन इयावबो बेखौलाय दाबो होदेरनो हायो र' मालाय बेग बानायो ओरै लानाय लायदो बाल नों जाम्बि खेबाखै आनै नोंखौ आं जोंनि बिनानावफोर बानायनायनि बिराद गोरोंखा जोंनि बिनानावफ्रा नै ट्रेनिं लाहैदोंमोन ना नों आगै बेंथलाव मोजांथ' ने माइरं लांनो मा गिर्जायाव माइरं लांनो थाखाय जि रिल्स बानायो नामा नों लिपस्टिकआ आं नायबाय थायोथ' नोंनि मोसानायखौ 200 ने गांसेयाव लस जाया दा लस जानायनि फाननाङा 230 240 50 बिदिनि फान ना टाइमबो लायोथ' बानायनायनि आखाइ खरसा एसे डिजाइन होदेरनानै बेखौनो 250 बिदिफोरनि फान खमद्रायबा नोंहाबो लस जागोन ना आजिखालि मालाय मानसिफोरनि थाखाय 200 थाखाया जेबो नङा ना ने नोंहा बेसेबां टाइम लायो बेखौ बानायनायाव बेखौ साननांगौ ना नोङो नङाबा बिजनेसा जानाय नङा होनदो आनै नोंखौ लाफायाखै आइमा लाफायाखै ना बेखौ लाफायाखै दा लाफादोंहाय बेसेरा दुखु जायो सानै उनाव फैनानै मा गामिमोन लानो बिटिनि जोंनि जोनोम जायगायाव फुराना जायगायाव फैनानै वाटारमेलन मोनजाफैबाय हाजो खर'नि वाटारमेलना बिराद गोदै जायो सोरबाफोर जानायनि गोसोबा फैनो हागोन दे आब'मोनहा होनदो जोंनि न'आ माहामोन दे होनदो आब'मोनहा जोंनि हाया बेयावमोन अबेयाव गोसोआव दं आङो ओमफ्राय नोंसिना इयावमोन नोंसिना इयावमोन नायबा बोरै मिथिगोन ओमफ्राय जोंहानि बाजैखौ फबनाया अबेमोन बेयाव नंगौ मा बेखौ बे बोसोरावसो लांदों ने ओरैजाय गामि मोनसेबो गामि गैखाला दा जों बानायग्रोनोसै जों फाइनालि आंनि बार्थ प्लेसाव दंफैयो आंनि जोनोम जानाय जायगा नोंथ' इयाव जोनोम जायाखै ने आंनि जोनोम जानाय जायगा बेनोमोन जोंनि गामिया दैलांजोब्बाय मा होनो 2000आवहाय बिराद बे ओरैबायदि बे बर' गामि गोजामोन गामि दरनै दंमोन ने इयाव गामि दरनै दंमोन नैबेनो फार्स्टआ जोंनि गामिमोन बैयाव जोंनि न'मोन ओमफ्राय बैथिं मोनसे गामि दंबावोमोन ओमफ्राय बेजों सिद्दा थांबा मा मोनहैयो लिपस्टिकआ बिथिंजाय देवस्रि मोनहैयो बे लामाजों सिद्दा ओमफ्राय बेंटल थांनो हायो ओमफ्राय ओरै साहा दावखोबा दादगारि थांनो हायो बिदि आरो ओमफ्राय बे जोंनि गामिमोन 2000आवहाय 2000आवहाय फुरा बेखौ हरसेयावनो दैया धंस खुरखाना लांजोबदों ओमफ्राय खिन्थु जोंनि न' लुनाय बिथा हाखिनिया बे जायगायावहाय माखासे दंबावोमोन आरो हाया ओमफ्राय बे बोसोरावसो लांदों खोमा दैया ने बे बोसोराव लांजोबदों आरो ओमफ्राय जों बिराद उन्दैमोन बांद्राय गोसोआव गैया काहानिफोरखौ ओमफ्राय बिनि उनावनो जों बै दस्रा गामियावहाय थांनाय जादों आरो ओमफ्राय दा माखासे
थांनाय बोसोरसिमहालागै बे हाया दंमोन जोंनिया ओमफ्राय बे बोसोराव लांजोब्बाय बे बोसोरनि दैयावहाय ने गैला गाबनो ओंखारदों ना बाबुआलाय ओरै देखायलाय गाबनो ओंखाराखै गाबनो ओंखारदोंथ' आरो गाबनो ओंखारदों जोंनि हाखौ मारै लांजोबखो होननानै गाबनो ओंखारदों गोसोखांनानै जों गाबनो ओंखाराखै मानो होनबा आवगाय संसार जानायखाय रावनिबो दाय गैया दैनि बोथोरनि मानो होनबा बेयावहाय दै गिदिर गैखायामोन बे जायगायाव ना दैसा फिसा फिसासोमोन ने नाथुर खांख्राइ गुरनानै जायोमोन जोङो बेयावनो दै गिदिर गैयामोनथ' बे दैसा फिसा फिसासो दंमोन ओमफ्राय बेयावनो बोरै इदि हरावनो एथ' कन्टिनिउ अखा हानानै बोरै इदि दैया बोरै देरजोबखो मिथिया लोमनायल' नङालै ओरै मा होनो इदिखौ खुरख्लानानै लांजोबदों आरो ना खुरख्लानानै लांजोबनानै इदि दैलाम जाजोब्बाय मोनसेबो गैला गामि मोननै बर' गामिया मोनसेबो सिनबो गैला आं बुहुत बोसोरनि उनावसो फैदों आंथ' सानदोंमोन दाबो दङ खोमा होननानै ओरैबो सब हाग्रा जाजोब्बाय सबनो दायो नुफैबाय लांजोब्बाय दैलाम जाजोब्बाय हाग्रा जाजोब्बाय गोबां मानसिफ्रा साननो हागौ रसिताया अबेनिफ्राय फैदों होननानै बे जायगानिफ्राय जोनोम जायगा जोनोम जायगानिफ्राय बिटिनि बालाबारि होनो बेखौहाय बिटिनि बालाबारि ना मा होनोमोनलाय आब' बे गामिखौ बालाबारि बिटिनि बालाबारि बिटिनि बालाबारिमोन बे गामिनि नामा अबेयाव खोन्थालाय आब' फै नोङा बेयावसोमोन बै दैलामथार जाबाय आंनि मथेबा बै बैग्रियावसो मोनगोन एथ' गोजान जायो नामा आनैमोननि न'जोंलाय होमबालाय माथो बाजै फबनायालाय बोरैथो बेयावनोमोन बाजै फबनाया बिसिनि खाथि जाखायोमोन ना नैबे इसिनि आदामोननि न'आ नैयावमोन जोंहा खाथिमोन पड़ोसी था ये हमारा पड़ोसी ए नोंसिना बिथिं जायोमोन ना बेयाव बे थाइजौआ थाइजौ ना मायो थाइजौथ' फिथाइ थायनाय बायदि नुबाय आं ओमफ्राय नोंसोर बेखौ फानलांनो मोन्दों ने बे हाखौ फानग'नो हादों वाव जोंना फानग'नो हायाखै दैया लानानै थांजोब्बाय थाखायानो लानानै थांजोब्बाय लिपस्टिका जोंना ओइ जोंनि थाखाखौ लानानै थांजोब्बाय दैया बैसो माबायासो आब'आसोमोन औ लिलियासो लाइटआनो जोंगासिनो दङ नै थैगोन सोर थानो मोनाखै नोंसिनि न'आ नैयावमोन आरो ओमफ्राय जोंना अबेयावमोन जानांगौ दे बेयावनो ओंखारबाय बैयावहाय ने बे गामि दरनैयावबो थांजोबखा आसरितसो स' नोंथांमोना नुबाय जानांगौ आंनि जोनोम जायगाखौ बार्थ प्लेसखौ खिन्थु सिनबो गैला आरो बार्थ प्लेसबाबो लांजाजोब्बाय बेसोरा ओमफ्राय नै दाना जोंनि बे फुराना गामियाव मानसिफ्रा बिदि बालाबारियाव वाटारमेलन बायदिसिना खेथि खालामनानै जायोसै आरो ना बेवहाय फानलु बागान दङ नैयाव खोमसिखाय बारा नुवासै नुदों फानलु बागान फानलुआथ' बिराद जाखायो गोदोनिफ्रायनो बे गामियावहाय ने फानलुआ बिराद जायोमोनथ' ओमफ्राय नै बेनो फानलु बागान वाटारमेलन माबा माबि गायनानै जासै आरो मानसिफ्रा थायो नै बै गया सोरनिमोन ना नोंसिनिमोन बेबो बै गया दा बेयावनोमोन होननानै बुङो आया बेखौनो सोरनिबामोन बेजों माहाय थांजायो आब' देवस्रियाव मानसिफोरखौसो बोगासिनो जोंनि गामिमोन बियो दा होनहैदो बाल नों बैयाव थांनानै मानसि फैसोगारदोंथ' नै ने दादगारनिफ्राय फैगारदों मालाय संगिबोनि हाया आयो संगिबोनि हा नङा माथो जोंना ओइ बिथोरावसोमोन